खोनासंनो नागिरा खोनासंनो नागिरा ओइ बेसि दमनि दिबि ओइ बेसि दमनि दिबि नै मानसिबो गानगोन नै बुजायबाबो बुजिया इसोरो बाबा जोंखौ दख'ना गानहोनो नागिरनायनि लोगोफोरैनो फैदो फै जों थदुमा हबा एहेति आमार কথা নলয় নহয় এটা পাব সেন্টু আহ বৰনি দখনাखौ বইबो গান বন্ধুসকল অসমীয়া আৰু মিচিং বোৱাৰীবিলাক আহি মানে নন কাষ্টৰ বোৱাৰীবিলাক আহি গোটেই গাঁওখন মানে পৰিৱেশ গণ্ডগোল কৰি পেলাইছে বন্ধুসকল আমাৰ বড়ো সমাজত আহিছে যেতিয়া বড়ো হিচাপে থাকিব লাগে আৰু যাৰ লগত গৈছে তেনেকুৱা ডিজাইনত থাকিব লাগে বন্ধুসকল ইয়াত অসমীয়া বড়ো বুলি নহয় এতিয়া আপোনালোকৰ তাত আমি বড়ো ছোৱালী বিয়া হ'লে মানে অসমীয়া তাত বিয়া হ'লে আমিতো অসমীয়াই হওঁ ন ইয়াতো বড়ো হ'বলগীয়া কোনো কথা নাই ঠিক তেনেকৈ আমাৰ সমাজত যোন বোৱাৰীবিলাক আহিছে আন কাষ্টৰ বোৱাৰী আহিছে মিচিঙে বুলি বেছিকৈ কৈছোঁ আমাৰ গাঁৱত মানে বিশেষকৈ মিচিং মানুহ বেছি আছে আৰু অসমীয়াৰ নামটোকে ল'বলগীয়া হৈছে তাত কিছুমানে মিচিং কোৱাৰ কাৰণেও বেয়া পাব পাৰে বেয়া পাবলৈ কোনো অধিকাৰ নাই আপোনালোকে যদি আমাৰ আইন মতে চলে আমিও বেয়া আইন একো কৰা নাই ড্ৰেছ পাতি ল'ব লাগে আৰু নিয়ম কানুনো মানি যাব লাগে কিন্তু আমাৰ গাঁৱত মানে নিয়ম কানুনো নেমানে ড্ৰেছ পাতিও নলয় সেইবাবে আমি আজি এনেকৈ ওলাই আহিছোঁ বন্ধুসকল বুজি পাওক আমি কিহৰ কাৰণে ওলাই আহিছোঁ এয়া চাওক আমাৰ মহিলাসকলে সকলোৱে ওলাই আহিছে আজি একদম কেনেকৈ আছোঁ এনেকৈ জাহা তাহাকৈ ওলাই আহিছোঁ কোনো হেৰি নাই যেনে আমাৰ গাঁৱত মানে হুলস্থুল পৰিৱেশ হয় মানে চবে মিলিজুলি আজি এইভাগে ওলাই আহিছোঁ আৰু বন্ধুসকল हेलो गाइस गिबियावनो बयखौबो खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोन ओरैनो जों आइजोफोरा बयबो लैहोर ओंखारबोदों गामियाव बहुत बेले बेजे जागासिनो दं जोंहा गाननाय जोमनायनि नोंथांमोन एखेबारे सोरबा हारसा हिनजाव सोरबा बैसां हिनजाव जाजोब्बाय जों गामियाव ओमफ्राय जों इसोरखौ जोंनि आयेन मथे माने मोजां आयेनखौ लानो खोथाबा इसोरो लानो नागिरा बेखौनो दा दावराव दावसि जाबाय दंनो जों दा सेटेल खालामलायनो ओंखारलायगासिनो दं नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों जोंनि गामिनि बेले बेजेफोरखौ एसे नायहोलांदों नोंथांमोन जोबोर रागा जोंङै आइजोफोरा ओंखारबोदों ओइ मा होननांगौ एसे बुंना होलाय जोंनि बर' गामियाव गाननाय जोमनायनि कुनु गुन्दुगुल जादों भेलुलेस बिहामजो मालाय हारि लाबनायाबो दखना गाननांगौ आरो बर'खा रायलायनांगौ हारसाफोरासो माने जोंखौ गाग्लाबजोबनो नागिरदों नोंथांमोन जों गाग्लाब जानायनि हारि नङा जोंना ड्रेस दङ मान दङ सनमान दङ बेखायनो जों दावहा नांनो जुजिबोगासिनो दं दा नोंथांमोन आंजों लोगोसे नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायहोलांबाय था फोजोबनो सानाखै किन्तु नाथाय गुबुन हारिनि मानसिफोरा फैयै जों गामिखौ बहुत गुबुंले खालामजोब्बाय दिनै जोंनि स्कुलखौबो फोजोबबाय बिथांमोनानो इसोरो स्कुलाव होनो थाखाय जों गथ' बिनो थांबाबो इसोरो लेथायो जे बर'फोरा होबा जों होगोन नाथाय बर'फोरा होबाबो इसोरो होआ आरो गामियाव गथ'याथ' बारा गैया नों आंनि होननानै खोब बारा 10-12 जन ओंखारो बेखिनि गेजेरावबो इसोरो माने स्कुलाव होनो नागिरा नोंथांमोन ओमफ्राय जों बर'फोरा ओंखारबाय इसोरो आमार दरकार नै आमी भाषा नाजानो आमी किबा नाजानो होनना बुङो भाषा नाजानिले बर' दख'ना पिन्धिब नयले बर'फोरजों मानो ओंखारबोनांगौ इसोरो नोंथांमोन आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायहोलांदो जोंनि गामिनि बेले बेजेफोरखौ अब्ला थदो हौवाखौ नांगौबानो लानो हायो गोसो थोना फैनो हायो नाथाय नियम कानुनफोरखौ इसोरो लानो बायो दख'नाखौबो गाननो बायो नोंथांमोन जों एबार गारनायाव गैया जोंनि गामिया बहुत थान्दा मुन्दा मोजां गामिमोन जोङो एसे इसोरखौ बुजायनानै लाखिदोंमोन नाथाय इसोरो बुजिनोनो नाजाया बहुत माने दिनै इसोरखौ साफा सानै हारसाफोर थानायाव जोङो इसोरखौ गाननोबो होदोंमोन ना किन्तु नाथाय इसोरो निजेबो गानदों हौवाखौबो सिङाव दोनदों ओमफ्राय दा माने फिसालाफोरा बिहामजो लाबोनायखौबो इसोरो माने बिहामजोखौबो हारसा बनायदों नोंथांमोन आंजों एखे पुरा जों एबार नागारा नोंथांमोन नायबाय था आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों मोना लखिमपुर सरायमुरिया गामि एकदम आरो आंखौ सोरबा कमेन्टआव सोंहरो आब'आ जारौआ माबा मा होनो आंखौ इदि होनो माने हारसा नामा आं हारसा नङा आं बर'सो आं सासे बर'सो नाथाय इउटिउबाव मोनफ्रोमबो बाथ्राखौ बर' होनबाय थानो हाया माने बेखौ मालाबा हारसायावबो बुंनो लागा जायो नंगौना नङा बुजिनो थाखाय आं सासे बर' आइजोसो नोंथांमोन फैदा ड्रेस गानहोनो नागिरनायनि जोंखौ बदनाम खालायदों जल्दि फै लोगोफोर
ओइनो जोंना आइजोफोरा गोख्रों जाबायानो बर' आइजोफोरा जेरावबो आखा फाखाखा नाथाय बैसां हारसाफोरासो बिराद गन्डगल खालामबाय दं आइजोफोरा जों गारगोन ना गारा दिनै गारा बुद्रुलायनाय जागोन नोंथांमोन गारनायाव गैया जों हारिखौ फोजोबनो सानाखै मालाबाबो साना हारिया जोंनाव हाबा जाफैदोंबा जोंनि नियम निथि गाननाय जोमनायखौ लानांगोन फै जलि फै बेबो सासे बर' आइजोनि बिमानि खोथाखौ खोनासंनो नागिरा ओइ बेसि दमनि दिबि ओइ बेसि दमनि दिबि नै माबायदि दे फै दखना गानहोनो नागिरनायनि लोगोफोरैनो हबुआ एहेति आमार कथा नलय নহয় এটা পাব সেন্টু আহ हैनो बाग्रांगासिनो दंथारो गारनायाव गैया हैनो समाजाव इसोर ओंखारबोनो हाया दखना गाननानै नोंथांमोन नाथाय जोंखौ सेखालानासो होसोबोनो हायो नुवाखै हारसिंनो बिद दावगासिनो दङ नोंथांमोन नाय जोंनि गामिया बेसे बेले बेजे मानि कारनाव स्कुला थैदों नोंथांमोन नाय जों बेसे दुखुथिया जाना दं नोंथांमोन जों गारनायाव गैया इसोरखौ गारनायाव गैया इसोरा आबमखौबो अपमान खालायदों रायजोखौबो अपमान खालायदों आंखौ दिनै बुजुलायदों इसोरा नोंथांमोन नायनालाय बे भिडिअनि गेजेरजों गारनायाव पार्टिया थागिम जोंनो बुजा नांगौबा जोंनो बुजा जोंहा खिन्थु इयो निउसआ गोजौआव मोनहैगोन जोंनो बुजागोन गोजौआव मोनहैगोन साल्ला जों दे जोंखैनो सा नोंथांमोन ओइनो हा खुबैलायदों नै हा खुबैनानै नै आंखौथ' मुजुलायदों आंखौ मुगैनाय माने जोंनि आइजोफोरखौ मुजुनाय हा खुबै सेखालाना होसोबोदों नोंथांमोन जों गारनायाव गैया गावनि प्राइभेट पार्टखौ देखायनानै इयो जोंखौ अपमान खालामबाय दं जोंनि प्राइभेट पार्टखौ देखायनानै फिसालाफोराबो गन लालायनो ओंखारदों जों बायद'आव दिनै गनखौ लानानै देखायनो लागा जादों सेखाब लादों बे महिला माबानि आनसलिकनि प्रेसिडेन्टखौसो नांगौ आनसलिक सेन्ट्रेलनिफ्राय आबो लिंहरगोन जोङो कन्टेक्ट गैया सानदों नामा गैया सानदों ओरैबायदि इखिनि मानसिया बेल' नामा आरो गैया नामा ओंखारनांगौ बयबो जोंनि रायजोआ जोङो मिथिं नायनानै दिनैसिमबो जोङो न'आव थानो मोनाखै बिसोरो सिं मिथिं नायनानै सिं आयेन लानानै जोंखौ जुजिलायबाय थायो मानो जुजियो हाबाबा बर' हिनजावखौ लिङो हरामबा बर' हिनजावखौ लिङो नाम न'आव हरायबा बर' हिनजावफोरखौ फैजानो लुगैयो दिनैनिफ्राय लुगैनाङा जोंखौ आरो जोंखौ लिंनोबो नाङा आरो जों हाबाबो नोंसोर हाबगोन ना हाबा जोङो मोसायाबो जों हाबनायाव गैया बिसोर माइ माइरं बुथुमनो टाइम मोनाखै जोंखौ गोरलै सानदों हदाय इसोरो गावबा गावनि प्राइभेट पार्टखौ देखायनानै जोंखौ लाजि फोनांबाय थायो प्राइभेट पार्टआ जोंनावबो दं हिनजावफोरनाव बिसोरनाव गैया रायजोफोर खोनासं जोंनि जाथियाव फैनानै जोंनि बर' जातिखौ जोंनि हारसा जातिया सासे सानैयानो जोंखौ इमान बायदि गादबना नेग्लेक्ट खालामबाय थायो बिदि नेग्लेक्ट खालामनायखौ जों बोस्रांनांगौ जानजि खाफ्राना ओंखारबोनांगौ रायजो राजाफोर बर' जातिखौ जागृत खालामना जौगाखांनो होफिननांगौ गोदोना थानो होला जों आइखौनो होननानै नोंथांमोन जोंनि भिडिअ जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिबाय आरो जुदि जेबो गोरोन्थि मावाबा नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे सापर्ट होलायलायदों नोंथांमोन दिनै आङो अराय समबो आं मिनि भिडिअ थिखाङोमोन नाथाय दिनै मिनिनाय मोदावनो गैया रागा जोंनाय मोदावसो जों ओंखारबोदों नोंथांमोन फैबाय थिगैनो थाङाखौ जोंनि बर' समाजानो जुदि गाज्रि मोनबा
हमनो हादिया बयबो हमना जांख्रिनांगौ आरे बयबो थांनायावथ' हादिया इयो बयबो थांदों ना मालाय साइकेल लालाय दिबा एकदम दाननो फैथारदो लास्टाव लाजिनानै दानाबा आं बुंबासो खोनासंगोन ना कबिताया बुंबासो खोनासंगोन आंखौ गिबाय दानाबा माने बेलेग रायजोआव थांगोन थांनो हो अबे बेलेगाव थाङो एबार बैसागु हाबा बेबायदि लैखोननि मानसिनाव रावबो रायजोआ मिलायना जानो हाया इखौबो जों नागारा आंखौ लिडार होनो आं लिडारानोखा माथो जाखो बर' बिमा लिडार जानो हाबाय बेबो बर' बिमानो नै बर' हौवाजों हाबा जानाय माबायदि ड्रेस गानो जों इफोरनि थाखायनो दावहा नांबाय दं नैनो सासेनिफ्राय 14 जन जालांबाय जोंनि गामियाव बिसोरो साला गाग्लाबनो हागोन ना सानदों हमना जानो बुगुरा थांदोंमोन जोङो नांलाय खमलाय जानो बोरा मानसिया बोरा आब' मानसिया गैला ओंखारलांबाय साबसिनफ्रावसो थांदों रावबो थांदों बेखौ मिथिया मा बुंदोंमोन इयो मानि थाखाय जोंनि हमासनि खोथाखौनो आरो जेनेबा गाननाय जोमनाय आंनाथ' हारसा हौवाजों थांदों थिगानो आंहानि फिसाजोआ जे बिगुर गसायनांगौ ए खोथा नङा बिखौ बुंदों बिफाखौ लानानै मानो बुंबाय थानांगौ इयो गाज्रि बुंलांदों सटर जेक टिकेनर जेक एकेबारे धरिब पारा ना मानि थानाय खार'नै जोंखौ इखौ गोनां हमाजाव थांनानै बुङो हमासनि खोथा बुंनाय माने इसोर मोदोमा साबाय इसोर हमास फोजों ना इसानि न'खरनि मानसिया बे आब'नि फिसाखौ माने बिराद गाज्रि बुंदोंनो जों इखौ माबानो फैदोंमोन दा न'खरनि मानसियानो गैयानो नोंथांमोन दा न'खरनि मानसिया गैयाबाथ' दा जोङो दोनथ'लायनो नांसिगोन आरो जोङो दोनथ'नाय जानाय नङा नोंथांमोन जोङो आब'खौ लेंहरगोन गिदिर मानसिफोरखौ लेंहरगोन लेंनानै बिनि मिमांखा खालामथारगोन जों आइजोफोरा ओइनो बयबो गोख्रों जाना दंखायो नोंथांमोन गारनायाव गैया अब्ला नोंथांमोन आंनि दिनैनि भिडिअखौ बेयाव